गैया सासेबो गैया दाबो दासो सानै फैदों हेल' गुड इभिनिं 13 जाबाय हाय आब' मा खबर सोरमोन बे खुसाय दैमारि हाय आब' मा खबर मोजाङानो आगै मिस्टार दनजित हाय हेल' आगै दादिसि दैमारि हाय आब' गुड इभिनिं सेम टु इउ आगै पान्टास बसुमतारी हाय आब' हेल' आगै सनजिब बर' हाय आब' हेल' होलांबाय जि कमेन्टस फैबाय लोगोफोरनि आं फरायस्लाबनो हायासै दे लाइभ फैनायनि थांखियानो जाहैबाय बिदि आङो ना भिडिअ बानायनो बाथ'थारदों दे लोगोफोर जानो ससेनि अनफावरि हाय मा खबर मोजाङानो रिजि बसुमतारी बहानि सिस्टारा रानिखाटानि आङो चिरांनि खुसाय दैमारि मा खालामनो आब' ओरैनो दङ आगै ओरैनो दं आङो सानखांगोरा औवारि हाय मिस हेल' मिस्टार दानजित नों मा फरायबाय दं आङो बिए पास जानानै दङ न'आवनो ओरैनो दंथ'यो दा फरायथ'वासै दशरथ दैमारि हाय फ्रेन्ड हाउ आर इउ फाइन तपन दैमारि मा खबर नानि मोजाङानो जलेस्वर हेल' आब' हाय आगै दुलाबाथा हाय हाउ आर इउ फाइन कुसाल दैमारि आब' नोंनि बेसे इयार 24 इयार्स जाबाय आङो आगै 24 बुरैहांबायानो गोलोमसार बसुमतारी गुड इभिनिं आब' सेम टु इउ आगै पेन मा खालामदों आब' ओरैनो दङ आगै नै ओरैनो दानसोरां बसुमतारी हेल' आब' हाय सिंगोल बय गुड इभिनिं आब' सना माब्रै दं मोजाङैनो दं आगै आङो मोजाङैनो दङ भास्कर बर' हाय आब' माब्रै दं मोजाङानो मा मा खालामदों लोगोफोर खोन्थाहरदो दे कमेन्टआव मिन्थिदिनि आंबो पबन बर' मोजां नुथारदों जारौ थेंक इउ सोमखोर बसुमतारी गुड इभिनिं आब' सेम टु इउ आगै सुबुं बसुमतारी हाय जारौ मारै खबरा मोजाङानो रामु बर' हाय मा खालामदों ओरैनो दङ आगै नै ओरैनो दं आङो जेबो खालामाखै नोंसोरजों लाइभआवनो फैदों थेंक्स बुंनायनि थाखाय मिस्टार दनजितआ बुंहरदोंमोन वेलकाम आगै केसेन नार्जारि मानो बादों नानि अखा हादों नामा दहायसो हादोंमोन अखाया ओमफ्राय दा बारा हायासै माने आं भिडिअ बानायनो बानाया ख्लाब ख्लाब मोनगासिनो आरोना गोसोखौ गाबोनथ' 6 जुन ना मेट्रिकनि गथ'फोरनि रिजाल्ट मोनगोन बेखौ नायनो लुबैनाया ख्लाब ख्लाब मोनगासिनो आरो जोंनि स्कुलनिफ्रायबो होदोंना गथ'फ्रा बिसिनि रिजाल्टखौ नायनो लुबैनाया ख्लाब ख्लाब मोनगासिनो गाबोन मा फिथाइ थायना होयो ओंखायनो
बानायनो बादों भिडिअखौ एकदम मेट्रिक रिजाल्टखौसो नायनो लुबैनाया क्लाब क्लाब मोनगासिनो। रिन्दाव दैमारि बिनानाव मा खबर? मोजाङानो। नाना मिक्स ब्लग हाय समायना नुदों थेंक इउ। नुसेल बसुमतारी नोंसिनिथिं अखा हायाखै नामा आइ? अखाया दहाय हादोंमोन। सचिन बर' गुड इभिनिं आब' सेम टु इउ। रामु बर' अखा हादोंना हायाखै आब'? दहायसो हादोंमोन दा नागारबाय अखाया। आमिर राजेन राज ब्रह्म हेल' नानि मा खबर? मोजाङानो। धनिराम रामसियारि गुड इभिनिं आब' सना थेंक इउ माबा गुड इभिनिं सेम टु इउ। दासरत नार्जारि आंनि कमेन्टखौ फरायनायनि थाखाय थेंक्स वेलकाम। सान्दाय गयारि हाय आब' आं उन्दुना दं। दे मोजाङानो माथो खालामनो आरोना खामानियानो गैया। गोलोमसार बसुमतारी आं उन्दुनानैसो दं आब'। बोथोरानो उन्दुनोनो थिनबाय थाखासै नङा होमबा? माथो खालामनो न'आवनो थाबाय थानानै उन्दुयै उन्दुयै आंनाबा मेगनानो साजोबलायथारबाय। तेजु बसुमतारी मा खालामदों आब'? जेबो खालामाखै ओरैनो दङ नै लाइभआव फैदों आङो नोंसोरजों ओरैनो। सुबुं बसुमतारी मानि जाहोनाव भिडिअ बानायनो बादों? क्लाब क्लाब मोनदों गोसोखौ गाबोन मेट्रिक फाइनालनि रिजाल्ट होयोना बेखौ नायनो लुबैनानै ओंखायनो बादों भिडिअ बानायथ'नो। एनएसआर क्रिएशन हाय आब' गुड इभिनिं सेम टु इउ। मान्थु बसुमतारी मा खबर आब'? मोजाङानो। इखौनो फैबाय थाथ'लायनांबायसो आं कमेन्ट फरायनाया फरायस्लाबनो हायासै। अनजालु मोसाहारि मोजां ना खबरा सना कमेन्ट खालाम। मोजाङानो खबरा मोजाङानो। दासरत नार्जारि आं उन्दुग्लांना दं फ्रेन्ड अखा फ्रि रि हादों हाबाय थानायनि थाखाय दे मोजाङानो। तेजु बसुमतारी नों बेसेबाङाव फरायो? आंथ' बिए पास जानानै न'आवनो ओरैनो दंथ'यो नै फरायथ'ला। कुसाल दैमारि आब'आ माबा खामानि मावो नामा? आङो प्राइभेट जबाव मावनानै दङ। इयाव रानि जों गामियाव बर' मिडियाम स्कुल दंना इउ एन एकाडेमि बेवहाय आङो फोरोंहैयो न'आव ओरैनो थास्लायस्लाय। बोसोरनैयानो जाबाय। बिकेन सोरगियारि मा जा मोजां नुखादों नोंखौ बिनानाव थेंक इउ। गुथाल बसुमतारी गुड इभिनिं सिस्टार सेम टु इउ। मिथिसार ब्रह्म मा जायगा सिस्टार नोंना? आंना चिरां डिस्ट्रिक्टआ ओमफ्राय गामिया रुनिकाटा। दुला बाथा बसुमतारी आइ लाइक टु इउर भइस थेंक इउ। मानिराम बसुमतारी उनाव मा खालामनो सानदों? उननिखौ मिथिथ'ला मा खालामनाय जायो। जेना बसुमतारी मा खबर आब'? जेबो मोजां खबरा। सोमखोर बसुमतारी अखा हानायखाय उन्दुना दं आब'। दे आंनि फरायनायखौ सोंहरगासिनो दङ गोबाङानो नै आरो सोंहरबावबाय सोरमोन बे सिंगोल बय ओइ आब' नों बेसे फरायखो? आङो बिए पास जानानै डि एल एड जोबनानै आङो दा गामियावनो ओरैनो थास्लायस्लाय प्राइभेट जब मावनानै दङ बर' मिडियाम स्कुलाव इउ एन एकाडेमि जों गामिया रानिखाथा बेवहायनो मावहैथ'नानै दं आरोना। माइदांस्रि नार्जारि हाय हेल'। तितिराम मुसाहारि अखा हादों नामा फ्रेन्ड?
दहाय जादोंमोन दा हाथ'वासै। गोलोमसार बसुमतारी आब' दिनै 5 जुननि बिफां गायासै नामा आब'? आगै आंथ' गायनायानो जायासै। 5 जुनबाबो मानिनायानो जायासै दिनै। स्कुल दंबा मानिनाय जागौमोन, स्कुलाव गायनाय जायोमोन ना, ओमफ्राय न'आव थानायखाय गैया बेयो गायनायानो जायासै। मिथुन बसुमतारी दालाय माबोरै खबरा सना नोंहा? मोजां ना? प्लिज रिप्लाइ कमेन्ट्स। खबरा मोजाङानो, आंना खबरा मोजाङानो। मिन्टु बसुमतारी आब' गाबोनबो लाइभ फै। नायनोसै गाबोन मा जायो। गाबोन एकदम जोंनि गथ'फोरा रिजाल्टखौ मोजां खालामोबाथ' खुसिजोंनो लाइभआव फैबावगोन आङो लोगोफोर नोंसोरजों खनसे आरो रायलायबावनो। डेभिड आंबो रुनिकाटानि आब'। अ बबे साइडजोंबा नङाबा? रुनिकाटानिबाबो बारा मोनथिजोबा दे आङो। खोन्थाबा मोनसिगोन। शिब सोरगियारि हाय गुड इभिनिं आब'। सेम टु इउ आगै। मिथिसार ब्रह्म नों कर'ना टाइमाव मा खालामना थायो दा सिस्टार? आंथ' दा न'आवनो ओरैनो, आं दाख्लैबो खोन्थाखांखाबायमोन आङो न'आव ओरैनो थास्लायस्लाय भिडिअ बानायनानै टाइम पास खालामो होननानै। मानिराम बसुमतारी आब' नोंहा बयफ्रेन्ड दंना गैया? बयफ्रेन्डआथ' बेखौ मा होनबावनो आरोना। सिगाङाव दंमोन दा गैथ'वा। सुबुं बसुमतारी सिस्टार इउ आर एनि ड्रिम्स सिमाङानो जेबो सुजुआखसै आं। मिथुन बसुमतारी हाय आब' मोजां ना खबरफोरा? मोजाङानो आगै। हाय फ्रेन्ड हेल' रेन्दाव इस्लारि फरेन बसुमतारी हाय आब' हेल'। आकाश नार्जारि भेरि नाइस सिस्टार थेंक इउ। डेभिड रुनिकाटा सालबारिनि अ दान्दिसे दैमारि आब' नों ओस एस एल सि नि रिजाल्ट नायना हरनो हागोन नामा? गाबोनसो मोनथिसिगोन आगै, आं गाबोन नायनाय जागोन। नाथाय आङो मिन्थिथ'आ आरोना वेबसाइटखौ। मान्थु बसुमतारी आं खालसिगुरिनि आब'। अ लिबा सोरगियारि हाय हेल'। लाइभखौ दोनथ'नोसै नामा लोगोफोर? आं गोबावानो जाबाय माथो, 13 मिनिट्स थांबाय, 14 मिनिट्सआनो थांसै। मिथिसार ब्रह्म बेनोमोन लोगोफोर आं लाइभआव फैनाया। भिडिअ बानायथ'नो बादों आरो गोसोआ ख्लाब ख्लाब मोनगासिनो दङ, जिहेथु गाबोनहाय मेट्रिक रिजाल्ट मोनगोन। गोबां फरायसाफ्रानो गोबां एगजाम लिरदों, बिसोरनि रिजाल्टफोरखौ नायनो ख्लाब ख्लाब जागासिनो दं आरोना। गाबोननि समाव मा फिथाइ होयो आरो बिसिबां पारसेन्ट लानानै पास जायो बेखौ नायनो लुबैनाया जोबोद ख्लाब ख्लाब मोनगासिनो दङ। बिनि थाखायनो खुसिजों नोंसोरजों रायज्लायनो थाखाय लाइभआव फैदों आरोना। मिथिसार इस फन फैदों बिएफनि साला। फन फैयाखै आंनियाव रावनिबो। अशक नार्जारि र' दासो नुदों आंहा। सरि। एन्थनि बसुमतारी आब'आ बहानि? आङो चिरां डिस्ट्रिक्टनि, गामिया रानिखाथा।
हेल' होमबा लोगोफोर आं दोनथ'नोसैयानो बाय बाय फैबाय थागोन आं बेबायदिनो लाइभआव दे बाय बाय